जोंनि समस्यायाव गावस्रा होनायाव एक नम्बर रल लानाया दा रन्जित बसुमतारी। रन्जित बसुमतारीया दिनै साख्रि थिसननायाव गोबां रांनि लेनदेन जादों। जाखौ नैबे समस्यायाव फेरेंगानि जेबो हल गैया। नैबे समस्यायाव फेरेंगाखौ गाज्रि मोननायनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोआ गावस्रा गावस्रि जादों। आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननो सिगांग्रो फिन जासिग्रोनाय थाबाय। आंनिनो ओंखाम संग्रा बोराय न'आवनो आं भिडिअ खालामनाय जाबाय आरो जिखुनु हक जाया मानो गोबां पलिटिकेल हान्जाफ्रा जे गावखौ सिगाङाव खामानि मावनानै जेनो माबा मोनैनि टिकेट मोनैनि दावराव हाय हाल्ला गोबां ओरैबा मोनदों आंसो मावदोंमोन ओरै मोनाखै थिग बेबायदिनो ना इउपिपिएलआवनो इउपिपिएलनि गोबां गुनजेर खुरबाय माराम जाबाय मा खालामबावनो दा सैथो बाथ्राया बेरखांदों। आं जेन सिगां मोनसे भिडिअखौ सासे आंनिनो लोगो नेरसोन आं बेनि भिडिअखौ भाइरेल खालामदों। दा बेनि थिग बेबायदि खालामनाया नै दा थिगानो जाखादोंमोन। दा इउपिपिएलनो गावस्राबाय। खाम्फा बरगयारी सारा गोब्राब दङ 14 चिरां हिसाबै देरहानाया। जेन खाम्फा बरगयारी सारजों जेसेबांनाखि बै समाव 300 जनानो थांदोंमोन बा 400 जनानो थांदोंमोन येस थांथों। नाथाय गोबां इउपिपिएलनि मानसिफोरा बा बिपिएफआव जयनिं जाफैगासिनो दङ बा इउपिपिएलनि मानसिफोरा इपिबिआव जयेन जानो थांगासिनो दङ। दा फैगोन जे 14 चिरां हिसाबै खाम्फा बरगयारी सारा देरहानाया खुनु आसा खम। जोङो एसे एनैबाबो भिडिअ खालामनानै मिथियो। दा माखासे दागगारियावबो नाय बिपिएफ हिसाबै ख्रों दंखायो। दा माखासे बिपिएफनि जे कर्मिफोरा बिपिएफ ज' खौसेयैनो दखरखरबाबो जमा जानानै दं। दा बबेखौ लानानै दा देरहागोन सानदों ना बावनो बेददाव आदाया दा खोथा बुंदों। मा खोथा बुंदों? दा 14 चिराङाव फेरेंगा बा हठात रन्जित बसुमतारी सारा बेसेबांखिनि रायजोनि खामानि मावलांखोमोन बा बेसेबांखिनि जोंनि रायजो राजानि थाखाय डेभेलपमेन्ट खालामलांनो हाखो। दा बेनि सायावनो रोखा थने सैथो खोथाया बेरफुदों। खोनासंनानै लाग्रो रायजोफोर। रन्जित बसुमतारीया दिनै साख्रि थिसननायाव गोबां रांनि लेनदेन जादों। जाख्ल'दों नासयदों गादबदों बे बाथ्राखौ जों दिनै रोखा बुंनो हायो। दा बेनिखायनो नैबे समस्यायाव फेरेंगानि जेबो हल गैया। नैबे समस्यायाव फेरेंगाखौ गाज्रि मोननायनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोआ गावस्रा गावस्रि जादों। बिथाङा जोंनि समस्यायाव मोजां खामानि मावनो हायैनि थाखायनो रायजोफोरजों सैजायैनि थाखायनो रायजोफोरजों मोजां बाथ्रा बुंजायैनि थाखायनो रायजोफोरखौ सेबा खालामनो हायैनि थाखायनो नैबे समस्यानिफ्राय बिथाङा दिनै गुबुन समस्यायाव थांनांदों। दिनै जों बुंगोन जे बिथाङा निसिमायाव थांनो नागिरदों बावखुंग्रियाव थांनो नागिरदों। जोङो जोंनि 12 नं चिरां दुवार समस्तिनि जानानै जोङो इउपिपिएलनि जानानै जों बिथांखौ बुंगोन जे समस्तियाव थांगोन बे समस्तियाव बिथाङा माब्लाबा मोजां खामानि मावनो हानाय नङा। बेनिखायनो रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां। निसिमानि मानसिफ्रा बड'सबा सांग्रां जानाया मोजां। बावखुंग्रिनि मानसिफ्रा बड'सबा सांग्रां जानाया मोजां। बिथांनो थैब्लाबो भट होनो नाङा। बिथांखौ फेजेननांगौ आरो फेजेननायानो जोंनि गुबै मुल थांखि जानांगौ। बे 5 बोसोराव बिथाङा रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै। दिनै जोंनि ब्लकखौनो नायनो हायाखै। ब्लकनो मोनसेबो स्किम होआखै। प्राइमारि स्किम होआखै। रायजो राजानि खामानि मावनो हायाखै। दिनै बिथाङा जोंनि गेजेराव डिभिसनल' खालामदों। गावस्रानायल' खालामदों। बिथाङा दिनै पावारनि हांग्रि पावारखौल' लुबैयो आरो दिनै बिथाङा बेबायदि पावार मोननायनि थाखायनो 100 कोटि 200 कोटि बिथाङा खामायनो हादों। बायदि बिथाङा गारि सोरजिनो हादों न' बां सोरजिनो हादों हा हु सोरजिनो हादों। दिनै 100निफ्राय 200 कोटि बिथाङा खामायनो हादों। दिनैहाय जोङो रोखा बुंगोन जे थांनाय 2020आव बिटिसि बिसायख'थियाव रन्जित बसुमतारी बाय टिकेट मोनामोन। बिथाङा गुबुन जायगानि बा गुबुन समस्तिनि बिथांखौ जोङो बे समस्तियाव पार्टिनि डिसिप्लिनखौ लाखिनानै जों बिथांनो बिजाथि होदोंमोन। जोङो रायजो राजाया ज' खौसेयै जों बिथांखौ जोङो देरहासार खालामदोंमोन। दिनै एमसिएलए जों मोननो हादोंमोन एम जों मोननो हादोंमोन। नाथाय बे 5 बोसोराव बिथाङा रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै। दिनै जोंनि ब्लकखौनो नायनो हायाखै। ब्लकनो मोनसेबो स्किम होआखै।
प्राइमारि स्किम होआखै रायजो राजानि खामानि मावनो हायाखै दिनै बिथाङा जोंनि गेजेराव डिभिजनल' खालामदों गावस्रानायल' खालामदों पार्टिनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिखौल' बिथाङा खालामबाय थादों आरो दिनै जोङो बुंनो हायो बिथाङा दिनै जोंनि समस्थियाव खुनु पद्धै मोजां खामानि मावनो हायाखै जोंनि गेजेराव बियो गावस्रानायनि खामानिखौल' मावबाय थादों आरो जोङो बिथांखौ बुंनो हायो बिथाङा दिनै पावारनि हांग्रि पावारखौल' लुबैयो आरो दिनै बिथाङा बेबायदि पावार मोननायनि थाखायनो 100 कौटि 200 कौटि बिथाङा खामायनो हादों बायदि बायदि बिथाङा गारि सोरजिनो हादों न' बां सोरजिनो हादों हा हु सोरजिनो हादों दिनै 100 निफ्राय 200 कौटि बिथाङा खामायनो हादों आरो दिनै जोंनि समाजाव गावस्रा होनायाव 1 नम्बर रल लानाया जा रनजित बसुमतारी बिनि उनावहाय अमर सिंह ब्रह्मआबो बे खामानिखौ मावगासिनो दङ रनजित बसुमतारीया दिनै साख्रि थिसननायाव गोबां रांनि लेनदेन जादों जाख्ल'दों नासयदों गादबदों बे बाथ्राखौ जों दिनै रोखा बुंनो हायो दा बेनिखायनो नैबे समस्थियाव फेरेंगानि जेबो हल गैया नैबे समस्थियाव फेरेंगाखौ गाज्रि मोननायनि थाखायनो दिनै इउपिपिएल दोलोआ गावसा गावसि जादों इउपिपिएल दोलोनिफ्राय दिनै गुबुन गुबुन दोलोआव थांनाया जागासिनो दङ नोंथांमोननि समस्थियाव मानो खारनो गोनां जादों सेक्रिफाइस खालामदों होनना बुंदों बिथाङा खाम्फा बरगयारिनो न' बिथाङा खुनु पद्धति सेक्रिफाइस खालामाखै बिथाङा जोंनि गेजेराव डिभाइड एन्ड पलिसिसो खालामदों गावसा होनायनि खामानिसो मावदों आरो बिथाङा जोंनि समस्थियाव मोजां खामानि मावनो हायैनि थाखायनो रायजोफोरजों सैजायैनि थाखायनो रायजोफोरजों मोजां बाथ्रा बुंजायैनि थाखायनो रायजोफोरखौ सेबा खालामनो हायैनि थाखायनो नैबे समस्थिनिफ्राय बिथाङा दिनै गुबुन समस्थियाव थांनांदों दिनै जों बुंगोन जे बिथाङा निसिमायाव थांनो नागिरदों बावखुंग्रियाव थांनो नागिरदों जोङो जोंनि 12 नं चिरां दुवार समस्थिनि जानानै जोङो इउपिपिएलनि जानानै जों बिथांखौ बुंगोन जे समस्थियाव थांगोन बे समस्थियाव बिथाङा माब्लाबा मोजां खामानि मावनो हानाय नङा बे समस्थियाव थांनानै डिभाइड एन्ड पलिसि खालामगोन बेनिखायनो रायजो राजाया सांग्रां जानाया मोजां निसिमानि मानसिफ्रा भटार्सफ्रा सांग्रां जानाया मोजां बावखुंग्रिनि मानसिफ्रा भटार्सफ्रा सांग्रां जानाया मोजां बिथांनो थैब्लाबो भट होनो नाङा बिथांखौ फेजेननांगौ आरो फेजेननायानो जोंनि गुबै मुल थांखि जानांगौ बरगयारि सारा जेसेबांनाखि दस्रानिफ्राय हायेर लालायनानै बलाखौ जोआगौमानि जोब्लाबो हानाय नंला दा जोंनिनो लकेलिटि मानसिफ्रानो गोबां मोजां मोजां खसार लाखानानै बलखौ गोरों गोरों राखा रोंखा जाखाबाय दा बैफोरबायदि जे जेनेबा आमेरिकानि मानसिफोर निग्र'फोरखौ लाबोबाय जे बिसोरनि हब्रा बल जोनायजों बा माबा मोनसे नांफ्लानानै एसे आथिङाव नांफ्लाबानो बेखौ फाउल खालामफ्लानाय बेबायदि बल जोनायजों दा सुखुला जाला दा बै समावबो खाम्पा बरगयारि सारा लदर नांखाबाय देरहाखायासै दा बे 14 चिरां हिसाबै बहा देरहाबावनायनि इसारा दङ दा फैगोन जे बिटिसि बिसायख'थिनि उनाव बे खाम्पा बरगयारि सारा आरोबावनो खनसेबाव जिर' जानो थांगासिनो दङ दा नुवाखै दा जेसेबांनाखि बेखौ खाम्पा बरगयारि सारा मानो जिर' जानो थांदों होनबा सांग्रां ब्रह्म डक्टर सांग्रां ब्रह्म साराबो बेनियावनो दा बिपिएफआ थांनाय नङा इउपिपिएलनि मानसिफ्रानो बेयाव थांबाय गोबां जयनिं 300 दाख्लैनो बा दिनैनो 300 जना अलरेडि रिजाइन होखाबाय बिनि नेता कर्मि मावग्राफोरनि आरो बिसोरनि जाथि बंस दंना बिसोरनि जाथि बंस दं बेयाव सांग्रां ब्रह्मजों थांगोन दा आरो माखासेखिनि मानसि दंबावो दा बेनि मानसिफोरना आरो सांग्रां ब्रह्मनाव प्लास जादेरबावगोन अब्ला इउपिपिएलखौ बोखावनाय नङा होमब्ला दा फैगोन जे बिटिसि बिसायख'थि दा सोरनि आखायाव दा इउपिपिएलनि मानसिफ्रानो इपिबिआवबो हाबगोन दा अब्ला खाम्पा बरगयारि सारा फैगोन जे बिटिसि बिसायख'थि आरो बावबो लाजिनांबावनाय जानोसै ओरैनो फैसाल' गारबावनाय जानोसै दा माबेबा समा बैसुमुथिनि दा रायजो राजानि खोथा इयाव जेन'बा थाखा लांबाय रायजो राजाफ्रा लन लागौमोन बेनिखौबो होनो हायासै दा बेखौ सोर खालामखो खाम्पा बरगयारि सारा खालामाखै नङा होमबा दा मा जागोन खाम्पा बरगयारि सारा गोबां बै समावनो एमपि इलेक्सनावबो थाखाल' गारना ओरैनो बेखार आरो नै दा फैबाय थानाय बे बिटिसि बिसायख'थि बावबो खाम्पा बरगयारि सारा गोबां हारा हास्ति दुखु खस्थ'जों नाजाबावनानै आरो जेनबावनोसैलाय अब्ला मा जागोन दा
थाबोबाय 17 बोसोर जे थानानै सरखार सलायबोबाय बिसोरो दा 5 बोसोरखौ नेनो हायिया असंभब दा सोरनिबा मालाय थोरसिनि ओंखामखौ सेनानै जाहैबाय बाव बेसेबां दुखुनांथाव मालाय बेदर एरि गासिबो रेडि दोनखाजोब्बायमोन बोरमा एवनाय जेन'बा दाउ आराम भाजा दा बेखौ खावब्ला खावब्लि थांनानै बेखौ ग्राम नाख्लायनानै गाहा गब गब खननानै जाजोब्बाय अब्ला बिनि फाबालाय बहाथो खनो ना अब्ला नाय रायजोफोर दे फैगोन जे बिटिसि बिसायख'थि बाव सोर दोलोआ देरहागोन नोंथांमोनहा निस्सय नुगोन आरो सोर थांगोन दा इउपिपिएलनि भटआनो गावस्रा गावस्रि जाजोबखाबाय बहा 100% होनबालाय मा जानो 100%ना 50आनो फैगोन ना फैया ना मा बुङो रायजोफ्रा जुदि आंनि चेनेलाव गोदान जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोबा शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आङो बेखौनो गुरै खालामो